Bye bye. Bye bye. Hello everyone, welcome back to my YouTube channel. Thangdw Mwn खनसेबा बरायना थाहरबाय Daimalu lifetime YouTube channel. जों दिनैहाय माने मैना फुख्रियाव फैदों आरो बेरायनो बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। Phokriyao माबायदि मोनदो फैनानै? फैनानैथ' एसे मोजांखौनो मोनदो बारा एसेबां गाज्रि नङा जायगाफोरालाय। बेसे गोजान दंबावो आरो? बारा गोजान गैला नामा? ओइनोखि थांद'। मेंगोन ना मेङाखै नोंसोरखो? हागोन ना हाला थाबायनो आरो? जिराय जिराय फै। मेंबाय ना? बाय। मेंबाय नामा? जिरायगोन ना थांगोन आरो? जिरायगोन ना आरो दसे? बेसेबा गोजौगा थांबावनांगोन ओइ लामाया। बेसेबा गोजौ गाखोबोबाय जोङो नै। मादै मोना बेनाय बेरायनो फैदों बिसोरबो। दिरिङापुरनिनो मादै मोना। दिरिङापुरनि नामा मादै नोंसोरबो? जोंनाबो नैयावनो जागायावनो माबायाव अथुरखुसि। खाथियानो फैफेरखांबायमोन नामा मादै मोना बेयाव? दिनैजों? Oh. Ayo थांना Hah? Langsung po yan. Po yan.
Mondir dंबावो खोमालै सायाव नङामोन Finally जों थांसै मैना फख्रिनिफ्राय Phokriyao थांसै ना बाय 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 बाय